हेलौ गाइस गिबि-गिबियाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ माने दुर्गा फुजानि सेकेन्ड डेनि आरोना नायनो हागोन नोंथांमोना माने ओरैबायदि आरोना मन्दपखौ बरिया साजायदो मन्दपनि गेट बेफोरखौ माने बहुत हेभि साजायदो आरोना मा बुंनो आरो पुरा हिट जाखादों माने साजायनायफोरा दा बुंसै आरो खिन्थु मन्दप आरो गेटआ बरिया हिट जादों साजायनाया खिन्थु दखानफ्रा एसे खम आरो जोंना माने जों दायो माने मन्दपनि सिगाङाव हाबलांगासिनो आरो माने मा दं माबा नायनो मन्दप सिङावनो ओइ नायनो नायनांदों माबाखौ मुर्तिखौ नायनो थांनानै मुर्तिखौ खिन्थु बरिया दै खिन्थु बहुत हिट साजायनाया खिन्थु ओरैबायदि जामार ना मानसिफ्रा आथिं जायगा गैया मा बुङो आरो उपाय गैया এনেকা स्टाइलनि साजायदों माने मन्दपखौ माने बिसोरनि बायदिया माने मन्दपआनो फुजा आरोना आथिं होनो जायगा गैया माने बिसोरनि खिन्थु जोंनि थाखाय माने जोंनि ट्राइबेल मानसिनि थाखाय माने मन्दपफोरखौ जों फुजा बुङा नङा होमबा खिन्थु बिसोरनिया जेराव मन्दप बेखौनो माने फुजा बुङो आरोना माने बारा दखान गैया आरो खाथि खाथियावहा जेरै गस्ला दखान माबा सेन्देल दखान बायदिसिना दखान गैया आरो जानाय लोंनाय बारा दखान गैया जास्ट मानसि आरो मानसिनि भिरखौबो दा बुंसै आरो थानो हाया माने बे मन्दप सिङाव जों दसे थांदोंमोन खिन्थु थानो हागौआखै आरोना मानो थानो हायाखै माने पुरा मानसि भिर इमान गरम गोलोमफुदों आयु भगबानसो मिथिगौ आरो आथिं होनो जायगा गैयालै गाइस मा बुंनो दसे बेरायबाय जोंबो माने माखौ बायदि गैया होमबा मा बुंनो आरो नायनो हागोन नायनो थांना मानसि नायनो एसां लाइन जाना दं बेबायदि ओमफ्राय मोनसे खोथा आरोना मा खोथा जायो माने बुस्थुआ फुजा मेला होनबाथ' जों माथो आरो मानसिनि मोखांखौ नायनोसो थांखायो नङा होमबा फुजा मेलायालाय मानसि नायनाय बेखौनो बुंजायो नायनांगोन थारमाने मन्दिरखौ एसां बरिया साजायदों माने जों ओंखारलांबाय आरो बारा गोबाव थायाखै मन्दिर सिङाव जों दसे हाबनानै दसे ओंखारबाय माने गरमाव थानो हायाखै दसे थाबाय दसे फट' सट' लाबाय सेल्फि लाबाय दसे गिदिंबाय ओरैनो मानसिफोरनि मोखांखौ नायबाय बिनि उनाव लासै ओंखारबोबाय आरोना माने होनबा खालि बहुत जाम आरोना आरो बे आंनि फार्स्ट टाइम आरोना गुवाहाटियाव फुजा नायनाया पुरा फार्स्ट टाइम लाइफआव फार्स्ट टाइम गुवाहाटि फुजा नायदों माने ओरैबायदि मानसि बुंनाय आरो बे मोनसे फुजानिफ्राय जों बेलेग मोनसे फुजायाव थांनो हायासै आरोना बे माने मालिगाव नायदों बेखौ मालिगावनिफ्राय आरो बेलेगखौ नायनो सानदों खिन्थु नायनो हायासै मानि थाखाय नायनो हायासै पुरा जाम माने लामाया 2 घन्टा लादों माने जों आं रुमनिफ्राय ओंखारदों 6टा बाजियाव बा 6टा बाजियाव ओंखारनानै जों मेलायाव मोनदों एकदम 8टा बाजियाव साननानै 2 घन्टा लागोन होनबा जामा ओरैबायदि जाम दा बुंसै आरो खर' सर' सालायदों गारि सालायनाया नायनो हागोन थारमाने नायनो हागोन ने मानसिफोरखौ नायबानो जाबाय जेबोथ' नुखायानोसै मानसिखौ नायदो डेक'रेसनखौ नायदो नङा होमबा मा नायनो बेनो आरो फुजा मेला माने मानसि नायनाय डेक'रेसन नायनाय थाबायनो थांनाय ओरैनो फेस फट' लानाय सेल्फि लानाय आरोना उपाय गैया बारा दखान गैया दे गाइस मा बुंनो आरो माने दखाना एसां गैया आरोना मिडियामनि दङ दखाना एसां बिदि एभेलेबेल दखान गैया खिन्थु मानसिखौ हले बुंनो हाया खिन्थु जेथिं थाङो बिथिं मानसि सावग्रानाय माने आथिं होनो जायगा गैया माने जेराव आरो ओरैबायदि जाम ना लामायाव मालिगाव गिनांगौ ओरैबायदि जाम दा बुंसै थांनाय टाइमाव এনেका खर' गरम जादों माने हेलमेट गानना लादो बिथिं गारियानो गारि गैयाबाबो 1 घन्टासो जों जामाव थानांगौ जादों ना 6टायाव ओंखारदों होमबा जों गैया मेलायावहा जों 8टा बाजियाव मोनदों होमबा 6टायाव ओंखारनाय सानना नाय गारिनि जायगा गैया गारिखौ जों लामायाव दोनना थांदों आरोना उपाय गैया आरो माथो पार्किं सार्किं गैया मेन टाउनावथ' डाइरेक्ट लामायाव दोनबाय पुलिस थाना खाथियावहा दोननानै डाइरेक्टलि माने बिथिं गोलैजों थांबाय आरो फुजा नायनो थाखाय मेलायाव जेबो जायाखै मा जानो आरो नङा होमबा जानो जेबो गोसो गैखाया माने जास्ट थांबाय मानसिनि मोखांफोरखौ नायबाय नङाबा बेनो आरो फुजा मेला नायनाय माने माथो आरो मानसि नायनाय बेखौनो बुंनांसिगोन मा बुंनो आरो उफायथ' गैया ना बे आरो मा बुंनो गाइस नोंथांनाव जानांगौ नायदो थेवबो माने आं फार्स्ट टाइम माने गुवाहाटियाव नायदों आरो ना फुजाखौ फार्स्ट टाइम नुदों ओमफ्राय बिसोरनियाव माने बेबायदि बारा दखान जाया आरो बिसोरनिया अनलि मानसि माने मन्दपआनो फुजा बिसोरनिया माने जेराव मन्दप थायो बेनो फुजा आरोना खिन्थु जोंनि ट्राइबेल मानसिनि बायदि माने फुजा बुङा माने जेराव दखान भर्ति फुजा मेला माने दखान आरोना पुरा गस्लानि दखान सेन्देल दखान जेराव बिराद दखान थायो खिन्थु बिसोरनिया फुजा माने मन्दपआनो फुजा आरो बेनो आरो दुर्गा फुजा मा फुजा गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था ओइथिं नाय हनै बाबरे
गिदिङो एकदम उदैयाव उखैनायखाय उपाय गैया आरोना जों फैबाय जों 9:30-10:00सोआव ओंखारबोदों आरोना फुजानिफ्राय ओमफ्राय ओंखारबोनानै उदैया उखैनायखाय मोनसे रेस्टुरेन्ट हाबफैबाय आरोना इटियास रेस्टुरेन्ट हाबफैबाय जोङो इटियास फेमिलि रेस्टुरेन्ट बेयाव माने जोङो धाबायाव हाबफैबाय हाबनानै चिकेन बिरियानि जाबाय थादों आरोना जों उपाय गैया उदैया उखैबाय नालाय जाखानांगौ नङा होमबा उदैखौथ' आरो लगाय दोननो हाया जाबाय जाखांनानै आरो बेयाव माने बे माने मा बुङो रेस्टुरेन्टनि सिगाङाव माने फट' साफायग्रा मोनसे जायगा दं आरोना बेयाव आरो फट' लाबाय लास्टाव जाखांनानै ओमफ्राय फट' लाबाय गावबा गाव मोनसे बहुत बरिया आरोना रेस्टुरेन्ट सिङाव बरिया डेक'रेसन मोनसे दं बे फट' लानाय जाखांनानै नों माने नोंनि गोसो जाखांलायना जानायसिगोन हायो जों जाखां लोंखां आरामसे उनाव माने फट'खौ लाबाय आरोना माने फट'खौ लानानै जों आरामसे 11:00सोआव ओंखारबाय जों गुवाहाटि मेन टाउननिफ्राय ओंखारबाय आरामसे मा बुंनो आरो बहुत थान्दा आरोना बहुत फट' लागासिनो जोंनो जाय थांखादों बिथांमोना दामा फट' लाबाय थ' गाइस नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक आरो साबसक्राइब खालामना अननानै प्लिज सापर्ट होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं